बे समाव नोंथांमोननिसिम मोनसे दुंहाव खौरां। बिटिसि सरकारखौ लानानै बिपिएफनि गाहाय हाग्रामा महिलारी बिथाङा लोगो हमदों आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथांखौ। बिटिसिनि राजखान्थिखौ लानानै सावरायदों बिपिएफ दोलोनि गाहाय हाग्रामा महिलारी बिथाङा आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथांजों। बे सावरायनायाव बिपिएफनि साथाम एमएलए आरो माखासे एमसिएलए बिथांमोनाबो बाहागो लादोंमोन। बिटिसि सरकारखौ लानानै बिपिएफ दोलोनि गाहाय हाग्रामा महिलारी बिथांजों लोगोसे माखासे बिपिएफनि दैदेनगिरिफोरा मैया दिसपुराव डक्टर हिमन्त बिश्व शर्माजों सावरायदों। बे सावरायनायनि फिथाइया फैबाय थानाय समाव मा जागोन आरो माबेसिम सौहैगोन बेखौ समाजनो फोरमायसिगोन। बे समाव नोंथांमोननिसिम मोनसे दुंहाव खौरां। बिटिसि सरकारखौ लानानै बिपिएफनि गाहाय हाग्रामा महिलारी बिथाङा लोगो हमदों आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथांखौ। बिटिसिनि राजखान्थिखौ लानानै सावरायदों बिपिएफ दोलोनि गाहाय हाग्रामा महिलारी बिथाङा आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथांजों। बे सावरायनायाव बिपिएफनि साथाम एमएलए आरो माखासे एमसिएलए बिथांमोनाबो बाहागो लादोंमोन। बिटिसि सरकारखौ लानानै बिपिएफ दोलोनि गाहाय हाग्रामा महिलारी बिथांजों लोगोसे माखासे बिपिएफनि दैदेनगिरिफोरा मैया दिसपुराव डक्टर हिमन्त बिश्व शर्माजों सावरायदों। बे सावरायनायनि फिथाइया फैबाय थानाय समाव मा जागोन आरो माबेसिम सौहैगोन बेखौ समाजनो फोरमायसिगोन। बिटिआर हालामनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। 68थि भारत रत्न लकप्रिय गपिनाथ बरदलै ट्रफी जोलुर बादायलायनाय। बे बादायलायनायखौ गिबि खेबनि थाखाय बिटिआरनि सिङाव थानाय चिरां जिल्लायाव सोलिफुबाय थानाय मार्च दाननि गेजेराव खुंफुंनाय जागोन। गुवाहाटी स्पर्ट्स एसोसिएशन इन एसोसिएशन विथ सुबुंथि फाउन्डेशननि बानजायनायाव देग्लाय चिरां थाइखाजरानि राइन' क्लाब गेलेग्रा फोथाराव 2022 इं 25 मार्चनिफ्राय जागायनानै 30 मार्चसिम जोबथा बादायलायनाय जागोन। गासै मोनब्रै गेदेर जोलुर क्लाबफोरनि गेजेराव बे बादायलायनाया जागोन। बे गेदेर जोलुर क्लाबफोरनि मुंफोरानो जाबाय नर्थ इस्ट इउनाइटेड एफसि, इउनाइटेड चिरां दुवार एफसि, चिलं लाजं एफसि आरो आसाम रेजिमेन्टेल सेन्टार। बादायलायनायनि सम खाना होखानाय बादियै 25 मार्च खालि नर्थ इस्ट इउनाइटेड एफसि आरो इउनाइटेड चिरां दुवार एफसि, 26 मार्च खालि शिलं लाजं एफसि आरो आसाम रेजिमेन्टेल सेन्टार, 27 मार्च खालि नर्थ इस्ट इउनाइटेड एफसि आरो आसाम रेजिमेन्टेल सेन्टार, 28 मार्च खालि इउनाइटेड चिरां दुवार एफसि आरो शिलं लाजं एफसि, 29 मार्च खालि आसाम रेजिमेन्टेल सेन्टार आरो इउनाइटेड चिरां दुवार एफसि, 30 मार्च खालि नर्थ इस्ट इउनाइटेड एफसि आरो शिलं लाजं एफसिनि गेजेराव बे बादायलायनाया जागोन। जानो थांनाय बे बादायलायनायनि टिकेटखौ दानिफ्रायनो टिकेट काउन्टाराव होनाय जाबाय। नायनो गोसो गुदुं एबा जोलुर बादायलायनायखौ मोजां मोनग्रा सुबुंफोरा थाबैनो टिकेटनि थाखाय 9547461257 जानबुं नम्बराव जगाजग खालामहरनो हागोन एबा बुकिं खालामहरनो हागोन।